खुलुमबाय and hello my darling subscribers. आं दिनै गोबां साननि उनाव गोदान भिडिअ मोनसे लानानै फैबाय आरो आं सिगाङावनो नोंथांमोननि सेराव निमाहा बिग्रोखाबाय एसे गोबावनि उनाव दिनै आं भिडिअ खालामनो लादों गेजेराव आं एसे बिजि थावमोन बेनि थाखाय आङो भिडिअ खालामनो हायाखैमोन स' बिनि थाखाय आं नोंथांमोननि सेराव खर' गंग्लाय निमाहा बिग्रोनाय थाबाय थ' बिदिब्ला दानि भिडिअखौ स्टार्ट खालामदोनोसै मैगं खाखांबाय आङो दुन्दियाया एसेल' खादों मिया खाखानायबो दङ स' आं मैगं खाखांबाय दाना संदोनोसै जोब्बाय आं बे एखे सारायावनो दालिखौ जाननानै दालि संनोसै जानाय थाव एसे होबावबाय बेनिफ्राय थाव दुंबा बे बाथवनिखौ होबाय बेनिफ्राय हालदै आरो संख्रिखौबो होखाबाय आङो दाना आं बेयाव दै होनोसै बाथोनाव गोनां जानाय मुवाफोरा लाखाबाय आङो दा आं बाथोन देनोसै सामब्राम गुफुर आरो बानलु गोरान देग्रोबाय
बेनिफ्राय बेयाव संख्रि एसे होनानै लाबाय दाना बेखौ देबावनोसै दा सामब्राम गुफुरजों फानलु गोरानजों एसे गेब्लेबायानो स' बेयाव दाना सामब्राम गोजाखौ होनोसै सामब्राम गोजायाबो गेब्लेबाय दाना बेयाव दुन्दिया बिलाइखौ होनोसै दुन्दिया बिलाइनि सोलाय गंगार दुन्दियाबो होजायो बाट दुन्दियाब्ला बांसिन मोजांसिन जायो बेफोरखौथ' बयबो देखायो आरो आं बिराद मोजां मोनो जोंहानि न'आव बे बाथोनखौ एभ्रिडे नाम दोनदो ओंखायनो बे बाथोनखौ जानो लुबैयोब्ला दंखायो एभ्रिडे बाथोन दे दिनै एभ्रिडे बाथोन होनबा मिथिखायो बाथोननि मुंखौ एभ्रिडे बाथोन नाम दोनबाय जोङो थ' फाइनालि आङो बाथोनखौबो देखांबाय ओंख्रियाबो मोनबाय स' दाना जानोसै जों ओंखाम खुरखांबायानो दाना जों जानोसै दालि ओंख्रि फान्थाव भाजा बेनिफ्राय बाथोन एभ्रिडे बाथोन दे जारो माबायदि जादों गोथाव जादों दालियाबो फान्थाव फ्रायाबो जि गोथाव जादों बाथोना आरो बे बाथोन दुन्दिया बाथोनाथ' जि गोथाव जाखादों ओमफ्राय एबार खनसे आं जानानै नायनानै बुंनोसै दा आं ओंखामखौ जानानै खोन्थानोसै नोंथांमोननो माबायदि जादों ओरैनोथ' बेफोरबायदि थिखांनानै जानो मोना होननानै बुङो खायसेया आं जाया बेफोरबायदि थिखांनानै आं खालि भिडिअनि थाखायसो खालामथ'दों हामदोंआनो दे बिदिब्ला थेंक इउ स' माच आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय बाय बाय आरो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन नोंथांमोनजों स' बाय बाय